जोंना अयथासार बरफ गोलैदों अयथासारि नै बरफानो बरफ गोजा लागाव अयथासार गोलैखादों फाग्लासो ओंखामखौ मोनजायासै आं दिनै फाग्ला बायदि बरफ गोलैदों नै दाबो गलिजोबाखै नै खामसालि बायदि सियार सायावबो नै गासिबो अयथासार नै लासै अयथासार दिनै फाग्लासो बरफ खि बरफ नै हाबाब दैज्लांसो अखा हायासै दिनैसो बरफानो बरफ नै एखेबारे अयथासार बरफ ओंखाम खब'नैल' सोनो मोनबाय आं बरफ खि बरफ गोलैदों जोंनाव सिनेम बुंजोब्बाय दिनै लागाव नै एलाय नै एखेबारे बरफ एकदम अखा मोफ्लामनाय गिनानै बोरैबा जाजोबदों जाबाय जाथारबाय अयथासार